दायो जोङो नै न' मोनफैबाय आरोना रानिया उन्दुलांलायबाय नै लामायाव मटर साइकेल गाखोबोबाथाय उन्दुलाङो आरो बेहा उन्दुलांलायबाय नै साबिखौनो खुलिथ'वाखै न'खौ साबि ताला बन्द न'आ जि दाखोर जाना थालायबाय नै जोंहाना सिथ्लाफ्रा अबस्था गैखाया माने सिरिना थाखायो थाइजौ बिलाइ सिरिना थाजोबो दाखोरा दायो जिरायथ'बाय आरोना नै रानिखौ लानानै रानियाबो उन्दुलांबाय नालाय ओमफ्राय मेंनायबो मोनबाय आंबो दसे ओमफ्राय दायो जिरायथ'बाय आरो ओमफ्राय दाहाय थांफिनगोन नालाय बिदिनो दसे माबानानै न'फोरखौ साफा बोस्रांनानै थांसै बेनिफ्राय आक' मैगं मैलाबो एसे लाना थांफानोसै आरोना मा मैगं मोनो बिदिनो हाग्रानि मैगं गामियाव फैबाय नालाय हाग्रानि मैगं मोननैसो लाना थांफानोसै आरोना ओमफ्राय दायो दसे जिरायबाय आरो नै इनिफ्राय जुमाय संलायबाय आरोना नै आङो अरदाब मोननैयाव जानखाबाय माने जुमाय संनानै गालांसैलाय आरोना गामिनि न'आवबो संना गालांसैलाय आरो नै जानबाय आङो जुमाय संनायानो संनाय जादों आंना दाख्लैबो जुमाय संबाय दाख्लैनि भिडिअआवबो दाबो नै जुमाय संलायबाय आरो बेनिफ्राय नै एकदम सिथ्लाया दाखोर सिबनानै माने दाखोरा जमा जाना थानानै नै दाखोरखौ सावलायबावबायसो सिथ्लायावनो थाइजौ दाखोरा बुरजा जाना दंथारोमोन नालाय ओंखायनो माने सावबावबायसो नै दाखोरखौ रानिया जिरायना थाबाय सियाराव नै ओमफ्राय आब'आ गय जिनगासिनो दङ न' खाथिनि आब' जोंहानि ओरैनो नाहर आब' गय जिनदों गय बिगुर जिनदों आरो दसे खामानि मावखांनानै नै दानिया जोङो साहा लोंलायनोसैलाय आरो साहा मुरि लोंलायनोसैलाय मुरिजों साहा नै रानियाबो फुलन्टिबो मा नाम होनदोंमोनलाय मोनाब्लि ना फुलन्टि मोनाब्लि फुलन्टि साहा मुरि बेनिफ्राय नै जुखामबो रुदों नै मा जाखो सना नांगौ न साखो नांगौ आक' साखो देखोना दायो जों लाबोफाखादोंमोन आरो नै मुरिबो इनि मानो हायाव जिरायखोथाय गोथाव साया आब' लोंनाय दे गोदै नांगोन ना नाङाखै गोदै जादों फुलन्टिया लोङा सनाया मानो गारहरखो जावा होनबाय रानिया जा अरखा जाखाबाय जुखामखौ होला इदि अरा सना हाथायाव हाबगोन नै दानिया माने मुनि खानो फैलायबाय नै जों दुब्लि बारियाव माना मुनि खानोसै नै सिखाबो लाखाबाय मैगं खादा माना मुनि खाना लांनोसैलाय आरो इनि आब'बो दुब्लि नागिरलांसै आरोना न' खाथियावनो एसे बारा गोजान नङा आरोना दुब्लियाबो बबेयाव एसे बांसिन दङ इयावनो खाहैनोसै आरोना जोङो इयावनो खाजानो खोमा ना आब' खानसै मेरला दङ नै देर दङ फिसाबो गिदिरबोनो आलाय खाजेनबायानो नै आब'आ खानोसै नै दानिया दुब्लि बारियाव माना मुनिखौ जि मोजां खाबाय थानो लुबैलायोना थ' थांसै
नै दायो मानिमुनिखौ खाखांबाय आरोना नै आङो खाखांजोब्बाय सान्दुं गोसा थिं थिं सान्दुंथार सान्दुङाव खानानै माने एकदम गोसोम जाफ्लेजोबलायलायबाय आरो दायो खाखांलायबाय नै लोगोफोर थांलायनोसै दायो खाखांबाय नालाय नै इनिफ्राय जुमाय संनाय थौ माखाफोरखौ थोरसिफोरखौ सुस्रांजोबना दोननोसै आङो सुखांजोब्बाय नै आं दायो दानिया थांनोसै नै जों थांनो ओंखारफिनबाय न'आवहाय बालिगावनि न'आव थांफिनलायनोसैलाय आरो नै ओंखारखांबाय आइदै आंखौ खेबबाय मामिया नै रेडि लाखाजोब्बाय मनायाव दहायनि मानिमुनि खानाय आइदै खेबदों बानलुबो एसे खाना लाबाय लाखाजोब्बाय आरो नै मनायाव दायो थांगौ मानि मोनालांलायसिगोनलाय आरोना जों मोनाहैसिगोन नै मोनाब्लि जालायलायबाय ओमफ्राय दा माने न' मोनहैबाथाय मोनाहैसिगोन जोङो इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन बाय बाय दे बाय बाय मामि बाय बाय